हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायहरनाय थाबाय। दायो आङो थांनो नागिरदों जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि माने दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे रंजालि बैसागु खुंदों। जिथि खुंथाय बेवहाय जिहेतु बादायलायनाय गुबुन गुबुन आनसलिक वाइसनिफ्राय बादायफैगोन, दा बेखौ नोंथांमोनसिम देखायनो थांदों दायो। थ' लोगोफोर दायो जों थांनोसै। नोंथांमोना नायदो जोंनि बर' हिसाबै माने बर'नि कालसारफोरखौ नायलांदो। बर'नि देरसिन जेनेबा जोंनि मोसानाय बैसागो बायदिसिना मोसानाय बेखौ नोंथांमोना एसे नायलांदो, सापर्ट खालामदो। नायनो गोसो गैयाब्लाबो नायथाबदो आरोना। थ' बिदिबा थुदो लोगोफोर, भिडिअखौ नायलांबाय थादो। बिथांमोननि मोसाखांनायनि उनावनो मेथाइ खनफैगोन। उदालगुरि जिल्ला एबसुनि बेंकुमु 1-2-3 देरहासार जानाय देरहासार जागिरि बिरदावसा बर' बिथाङा आरो बिथांनि मेथाइ खनखांनाय लोगो लोगोनो मोसाफैगोन कालाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोसाग्रा हान्जाया।
गाननाय जोमनाय दख'ना आगर फालि समायना रमायना जोंनि बर' हारिनि बायदि बायदि मोजां बेबायदिबा मोजाङै थागोन हारिमुवा मोजां नांगोन जोंबो नायनानै ओरैबायदि समायना नुदों दा नायनानै फैबाय बेयावहाय माने गासै जोंनि उदालगुरि जिल्ला फरायसा आफाद जिथि बोसोर खुंथाय जिथि बोसोरारि जथुम माने बेयाव बैसागो फालिदों आरोना जिथि बोसोरारि खुंथाय बैसागो फालिदों दा बेयावहाय जों नायनानै फैबाय जोबोर मोजां मोनदों बेयाव गासै आनसलिकनि गासै दख'रानि बादायगिरिफोरा बेयाव बादायफैनायखौ जों नुबाय दा नोंथांमोननो गासै बादायगिरिफोरनि मोसानायखौ दिन्थिफुंजोबनो हायासैबाबो ससेब्लाबो जों दिन्थिबाय नोंथांमोननो दा भिडिअखौ जों बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर नोंथांमोनाबो नायदो आरो मोजां मोजां मोनदोंबालाय जायफोरा माने फैनानै खालाम माने फैनो सोलाबाखै बेफोर मबाइलावनो नायदो बेयावनो बे चेनेलाव